Screen mulai बुंखायो हाबा जाखानाय नै आरोबाव मोनायाव आरो भाइराल भिडिअ हिनजाव आरो सासे सेंग्रानि लोगोफोर सल'खौबो जोंनि बर' सेंग्रा आरो सिख्लाफोरा माबा मोनसे खामानि मावबाथाय गाज्रि खामानि मावबाथाय इसोर हमजायाबासिनो थाया हमजाखागोन इसोर माने लाजि फोनांजाखायो माने इदि मावो इसोर माने हमजानाय बायदिसो इसोर खामानि मावो आरो हमजायाबासिनो थाया लोगोफोर इसोर हमजाखागोनानो सल'खौबो बेसे माने लाजिथावना लोगोफोर हिनजावाबो लाजिगोन इनिफ्राय सेंग्रायाबो लाजिगोन मान सनमान सेस जायो लोगोफोर ना इदि खालामनाङा लोगोफोर इदि लाजि फोनांजानाय खामानि मावनाङा हमजानोबो नाङा मावबाबो हमजानाङा होमबाथाय सेफटि जायो आरोना लोगोफोर सल'बाबो नोंथांमोना बे भिडिअनि सायाव सेंग्रा आरो सिख्लाफोरनि सायाव नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलखौ दानबाथाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर